रजे नों आंखौ दाबाव, आंबो नोंखौ बावगोन। थैस' थांस' जुगे जुगे। आं थैग्रोबा नों गोदान ला, नों थैबा आं गोदान लागोन। बयखौबो बरनाय जाहैबाय जोंहा साफ्रोमबो बिजौ नायगिरसिम आइ आफा बिदा फंबाय रायजो राजाखौ नैबे खोस्लिजों। औ, ओमफ्राय रायजोफोर, माने आं दा दुगैस्रां लोबस्रां एकदम फ्रेस दं आरो ना। बिमाजों आंजों माने जों दा बेदर एवनो नागिरबाय आरो ना, सेसा बेदर एवनो नागिरबाय जों। सेसा बेदरा टमेट' ग्रेभि होनानै थाइनायानो जायो, माने टमेट'जों ग्रेभि बानायनोसै आरो ना। साहा गैया आंनो, साहा गोदिफोर नैबे रानथाबनायखौ लोंनांसिगोन आं, उफाय गैला। दे होदो दे, जायो आरो मा बेलाय। थ' ओमफ्राय दा होनो थाखाय रेडि लाबाय आरो ना नैबे सामब्राम पेस्ट बिलाइखौ। स्राव होथारबाय होथारबाय, देरथारबाय। बानलुआलाय बिमा अफिसनिफ्राय एर'आनाखै दाबो। ए माबा देरहर दे, होलायबाय नै सासे बिहावनि गस्ला गानलायबाय आरो ना। मोनाबाथाय फौजि जायो आरो ना रायजोफोरा ना हिनजावा। ओमफ्राय नैबे बानलु होसिगोन आरो ना रायजोफोर, लागाव एवनानै जानोसै नै मल मलनो लकेल सेसा बेदर आरो ना। बानलु होबाय, टमेट' ग्रेभिजों मल मल जानोसै आरो ना रायजोफोर। बिमाजों मोखां नायलाय नायलाय खहाब्रेलाबायनायनि एकदमबारे नायबानो खहाबखायो नालाय, गोथावल' जानोसै दिनै गोजा गोजा। नोंनि महरा लाले लाल सना, नोंनि महरा लाले लाल, नोंनि गुस्थिया गोजा गोजा सना। ओइ पियास दंना गैयाब्रा? पियास बिमा, पियास गैयाबा बोरै थावलायखो बेदरा? ओमफ्राय रायजोफोर बे स्पेसियेल सेसा बेदरखौ आं गारसनबाय आरो ना सारायावहाय, लागावसां एवखावसां। लकेल दहायसो मोननाय नालाय एकदम गोथावा लाजाखानाय नङा बे। थाजा मोननायखौ थाजा जानांगौ आरो ना रायजोफोर। थैयाथ' देन्जार थाखायो नालाय सेसाना बेगेङावसो हाबनानै थाखाजोबो। होनोसै 20 जन गाहाम बाग खालामनानै रानबाय जोङो। बाबा बाबा, बिराद मोजां फ्राय फ्राय एवनानै जानोसै आरो ना। संख्रि होनोसै एसे, खोबानोसै, लागाव मोदोम होजोबसैलाय। संख्रिया बारालाय बिमा, संख्रिखौबो नों बायदिसो गुफुर खालामसिगोन नामा आङो। थ' ओमफ्राय ओरै जोंहा बिमाया टमेट'खौ हाखाबाय आरो ना रायजोफोरनि, एकदम माने टमेट' ग्रेभिजोंसो जागोन नालाय बरियानो बिदै जेब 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 सोलानो मोननाय नङा होमबा बिमा? बाद बाखिथ' दस्रा ओंख्रि नुखायाखै आं। आयै, दहाय फुंनि लाफा गेसाव दंबावो आरो बेबा मा जाखो? सेस सेस सेस, दहाय फुंनि अमाखौसो गोसोखांफिनलायबायलै आङो। बिमा, अमा गैया नामा? बेबा मा जाखोलै भगबान? बेथ' ना बाथोन नायखानांगौलै, खोथा गैया। वाव, स्पेसियेल ना बाथोन आरोना रायजोफोर, जागोन जों दिनै मल मल, खोथा गैया। बेखौनो होनबा सेसानि आराम जानोसै जों आरोना। निउ इयारनि सोर सोर पिकनिक जायो बबे जायगायाव खिन्थाहरलायबानो जाबाय आरोना रायजोफोर। नोंहा गरम जायोना बिमा? जोंहा गरम जागोन आरो रायजोफोर। गोरान 20 थाखानि लाबाय, लागाव साना मथर पापर लाबाय, खुखुरि लाबाय, थेरे मेरे लाबाय। जोंहा बिमा जों लागाव सानैजोंनो लोंबाय था। ओमफ्राय गाना होबाय, उनजोंबो खिफैयो सिगांजोंबो खिफैयो। अबेबा सना नों सिगांजोंबो मानो खिफैयो? लोखि माइनाव जोबनाय दावदै गोबांनि सब्लानि। संख्रि होबाय आरो ना रायजोफोर, एसे एरलामसैलाय नै, बिराद बरिया जाखालायबाय एकदम थाजा, बिराद गोथाव जागोन आरो ना। थाजा मोननायखौ थाजा जानांगौ, बिराद गोथाव जायो। संख्रि होबाय, बे गावनि दैखौ रानोसै, एसे द्राय बानायसै, होनोसैलाय। गोसोखांहरलायबाय नामा रा बिसमुरि नालाय आं एवनाय सेसाखौलाय। बिसमुरिना जै सेसा माबा नुबाय आंखौल' गोसोखांनाय जाहैदों। गोथाव एवोना मा दानो मस्ला होलाबायखोब्रा, जेरावबो हासिथानसालै नोंसोर। मालायनि खामानिखौ मानो थब खामानि मावनो नागिरोब्रा इसलाय? मा मोनसे होथ' नाङा दानो मोनामा आंना मालानिफ्राय आंनि जिरा मोनामफेरखो? जाम्बा सिया बायदि खोथा रायलायो माने मानसिया गोमोस्लिउ जालांखो नों बिमा। माने आं बेदरखौ ट्राय खालामगोन, बेनि उनावसो हालदै होगोन, संख्रि माबा होगोन, बानलु होगोन, हालदै होगोन ब्रा। बेलाय मा दुन्दिया मस्लासो लागा जागोन ना बे, दा होबा जागोन, जेबो नङा। मानसिखौ सिलाय लानानै हाग्रायाव थांबा देन्जार नुसिगोन बिमा नोंखौहाय। एकदमबारे खामान्द'सो जानांगौमोनलै, खामान्द' खारदोलै बिमा नोङो, खामान्द' जादों लोखि एबार खारदों। नोंनाथ' देन्जारखाना गोदोनि, जेनेबा एक्सपिरियेन्स दं नोंनाव, जेनेबा बुलायनायनि थानायनि एकदम जोला जोलैनि एक्सपिरियेन्स दङ, सिलाय गावनायनिबो एक्सपिरियेन्स थागोन नङा होमबा बिमा? दिनै माने रायजोफोर सानैखौबो गुफुर नुदों जानांगौ ना नोंथांमोना? गुफुर नुनायनि बिराद खारन दं आरोना रायजोफोर। दिनैहाय बे बेलाजों नङा, दिनैहाय बे आंखौ एकदमबारे मा साबुनजों थुखैनाय मिथिगौ नोङो? अके अकेजों दुगैबा एकदम अरख'जोबो आरोना रायजोफोर, बिराद गुफुर जायो आरोना अकेजों दुगैबा। नङाबा आं दहाय बे सानाव बिराद सावथुन खेराफोर बायदिमोन, ओमफ्राय दा दुगैनानै जा गुफुर जालायबाय आरोना रायजोफोर। एरलायबाय आरोना रायजोफोर, एकदम थावजोंनो स्रेम स्रेम खारखालायबाय नै, बरिया गोथाव जागोन बे बेदरा सयथि। एकदम द्राय होबाय आं नै। ओमफ्राय दा बिमाया आंनो साहा जाबायलै, बारा नाङा, साहा गोदि फुदुंबाय आरोना रायजोफोर, साहा गोदि। जाम्बासो मानसियानो फिसायनो जेबो दोननो रोङा, गोदाव सोरावसो मानसियानो। फिसाया आंहा लोंफैगोन बेलासियाव साहा नांगौ, जौ लोङा जाया मानसि, साहा नांगौ होनना मिथिखायो। एकदम साराब गोनां बायदि खामानि मावोलै नों बिमा, एकदमबारे इसिबां नोंनाव अननानै सेसा बेदर लाबोलायबाय आङो, फिसायनो साहाखौनो दोना। बयेमाव सोनानै दोनलै बाजै स्लिम स्लिम जानायनि, हासुङाव सोनानै दोनलै बाजै स्लिम स्लिम जानायनि। बैसागु बोथोरा दानो सफैया, एपिनि वारासो सिगां सफैयोलै आगैमोन। बाजल' बाजला मोसादे, हायलालाय हयलालाय बाजदे, सारायनि बेदरखौ ज्राव लखबदे। माने गान खनबा बिराद इन्टारेस्ट जायो आरोना रायजोफोर, एकदमबारे बेदर एरलानायाव बरिया द्राय बानायनोसै। ओइ जाबाय मल मल गोथावथ' लाजाखाय न, टेस्टि सेसा बेदर जाबाथाय एनारजिफ्रानो बारायखावद्लाजोबो आरोना रायजोफोर, एकदमबारे देहाफ्रा एनारजिफ्रा थै ब्लक जानायफ्रा स्रां खारखायो आरोना एकदमबारे। जोंनाथ' आखाया थै गोनां जोबखा नै, गोजा गोजा एकदमबारे जाबाय आरोना रायजोफोर। नै एवनाया आंना स्टेला एकदमबारे द्राय होबाय आरोना, गावनि थावजोंनो एसे स्रेम स्रेम होबाय। दा बिमाखौ आं हालदै होनसिनबाय। हो बिमा हालदैया लागाव बमायगाव, जानांगौ लोंनांगौ, लास्टआव जेबो जायाबा दुब्ला थैनांगौ होननाय जादों आरोना रायजोफोर। दे हो माबाया हो मस्लाया हर, मा मा मस्ला दं? जेबो मस्ला गैखाया, हालदैया एसे गोबाव जायाखिसै नै, एकदम स्लां स्लांसो जाबाय। अ कारेन्ट फैबाय आरोना रायजोफोर, कारेन्ट फैबाथाय हब्राखायो होनना मिथिखाया होमबा रायजोफोर, बयबो हब्राखायो।